नै बेरे-फुंजानि फान्थाव खानोसै रायजोफोर एवजालांसै न'निखौ बायनायानो लथा दंखायो थेवबाबो आं न'निखौ एवजालांनो लुबैदों दे रायजोफोर खानसै आङो नै आङो सिङाव नै फान्थाव फिथाइया गोथाव जाथारो दे न'नि फिथाइया थाइसे थाइनै खाबाय आं नै थाइनै नै बाहायबो दुन्दिया एसे फोदों सामब्राम गोजा गायदों एसे ओरैनो दाला दुला बैथिंमोन दाखालि आं दै लुनाया रायजोफोर फान्थावआ दंबावोमोन नै सिं मेरला फिथाइया बैलाय दंबावो थेवबाबो खाला आङो दङमोन बुरजायानो दंबावोमोन फांबाल' दे फांब्रैयानो दां बिफाङा बेनो मोनजाफ्लेबाय थायो जोंहा नैबे मैद्रुखौ सुनोसै आं रायजोफोर मैथायाथ' नै दिनै जाला दिनै मिरामिस नालाय गाबोनफोर नाफोरजों जानोसै मैथाखौ सुनोसै आं मैद्रुखौ एवनोसै फान्थाव एवजानोसै जानानै थांसै दालि मोनखाबायानो बोखांसै नै आं मैद्रुखौ ओंखाम संग्रा मोजां जायैखायनो जोंहा दाबो सुग्रा माग्राखौ मोजां बानायथ'नाय जायाखै दे रायजोफोर बेखौ ओरैनो सुसाबनो थाखायसो बानायदों न' सिङाव गथ'फोरनो दिगदार जायो नालाय हेल' सोनाफोर आं गिबियावनो आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय बे आफा बोराइ बाथौखौ नैबे साखि सोरां होनायजोंनो दे दहाय आफा बोराइ बाथौ महाराजा आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दंबा मोजाङै थाथों होननानै आंबो नै दाबसे जायगायाव डिउटियाव ओंखारलाङो नालाय डिउटियाव ओंखारलांनायनि सिगां आं एसेबाबो बोराइ बाथौखौ खुलुमनानै थांनो लुबैयो सोनाफोर एखमबा सम मोनबा दिनैबो नै आं सोरांफोर होननानै बोराइ बाथौखौ थांनो नागिरदों आफा बोराइ बाथौखौ सोरांफोर होननानै आसा खालामो दिनैनि दिनावबो मानि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दे सोनाफोर उथिफोर होलांबाय थादो दे बोराइ बाथौआव मानि आर'ज खालामनोसै सोनाफोर फान्थावखौ एवबाय टेस्टि जानोसै जोंहा न'नि फान्थाव दंखायोबाबो बायनाय दंखायोबाबो जानो लुबैनानै खाबाय आं थाइनै गुदुं एवनानै जालांसै न'नि फान्थाव नालाय गोदै जाथारो गोदै गोथाव 12 मासिया फान्थाव दे रायजोफोर बेनो बिलाइ सिरियै खिलिफिनो देग्लायजों बोसोरथामानो मोनजाबाय बिजौ हास'नानै होबाथाय थाया दे बे फान्थावआ ओरैनो गावनो खिलिफिनबासो थायो जावैबावनांगौ खोबहाबथोंसै रायजोफोर मैद्रुआ एवबाय फान्थाव दङ ब्रिन्जेल जा थोन जालायथारबाय नै दा रेबबा एसेल' जागोन फान्थाव एवखांनानै बेखौ एवबाय दे खोबहाबथ'नोसै मादै ओंखाम जानोसै रायजोफोरनो गोजांनायजों जाला जालि ब्लद आंथ' फाजा लाबाय मैद्रु एवनाय दालि जहल बानलु बाथोन थांसै आदै हर baru sakitnya
फुजा फुजा थाबाय दे रायजोफोर ना माबा मोनबावबाय सिनाफुर लाइ मैद्रुआ गोदैथार दे माबा bukan salah dapat nah kamu juga aja kan ambil naik baju dapat dia ओंखारनोसै दे रायजोफोरनै हाखु दाखु जाथारबाय थांसै बेग टेग लाजोब्बाय नै दिं दिं दां दां गेटआव ओंखारबाय स्कुटिजों थांनोसै जयै हासबेन्डजों स्कुटिया फैबाय गाखोनोसै रायजोफोर बोथोरा दिनै बिराद गुसु ओंखायनो नै डाबल डाबल जोमबाय इन्दि रोजाखौनो जोमबाय नै मादैया थांनोसै माबार सफैबायानो सकटारा बारबाय प्रताप खाथा फकिरायानो मोनसैदां रायजोफोर